हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिबो बरायनाय बावनाय थाबाय। नै दिनै जोंहा न'नि खाथियाव आलु गायदों ओमफ्राय आलु गायनायाव आं थांगासिनो दङ बेयावनो न'नि गोजा गासिबो लोगो नांनानै गायदों है दुब्लि फोथार खाथियावनो न'नि खाथियावनो आं दा थांगासिनो दङ आलु गायनायाव स' लोगोफोर नायलांदो जोंहानि आलु गायनायखौ माबोरै आं देखायनो नागिरदों दा आलु गायनायखौ फुख्रि सेरावसो फुख्रि गिदिरथार फुख्रि गिदिरथार नै न'आव खामानि मावनानै एसे गोबाव जाबाय रायजासिगोन जों रायखाना दै आङो अमा आदार होदो दाउ आदार होदो गासिबो खामानि मावजोबना फैबाय आं नोंसा होआखैमोन आं होबाय सानदो अमा आदार दाउ आदार गासिबो खामानि मावजोबना फैबाय थोरसि नै आलु गायग्राफोरा आयु माथो एसेल'थार जखायसेबो गैया आलु गायग्राफोरा मोनलोंबायानो साया गोजान गोजानथार खोनाखै आंखौ मा आं गिगि दासिमबो जोंफबबाय थादो सान्दुं गोसायावलाय आं दै लायना फैनो दै गाइस टुकु टुकु नोंबो आलु गायनो फैदो ए आलु गायजोबगोन बेफोर माखाखौ फिसारिया दैया रानलांजोब्बाय दाख्लै ना बोदोंमोन गिदिरथार फिसारिया दैया नेयालागै फैयो दै माबायाव दैज्लाङाव बिराद गोथौ बियो दै लायना फैनोसै आं दायो दै बिहरबाय आं रागासो जोंदो माइसे गोबाव जाबोदों होननानै खामानि मावबाय एसे न'आव नैफोरावबो गायजोबगोन गुमिलानि हाया माइयाबो गुमिलानि जोसा एसे गायना दोनदो जोंहानिखौसो जोंहानि जोसाखौसो देखायदों गावसानि माइखौ देखायजानो गिलायलायदो आरो नैसा एक्टर एक्ट्रिस नै मायानो थांगासिनो दङ माने ओंखाम ओंख्रि थियारि मोनजोबना दङ माने दा जाग्रोगोन माने फुंनि सबाइ ओंख्रिबो मोनना दंबावोसो माने बा सबाइ ओंख्रिया सबाइ ओंख्रिबो मोनना दंबावोसो नै लोगोफोर दाउ बेदरजों सबाइ ओइ मालाबानो मोनखांजोब्बाय माने नै बापरे मा बेदरलैलाय हांसो जागोन ना दाउ जागोन बेलाय पात्ता गैया आं दासो फैदों नालाय दैलांगासिनो दं आङो दुब्लियाव दा आलु गायनायाव जिरायनो मोनथ'दों माने बिसोरो आलु गायग्राफोरा बावना होदो आयंखौ बावना होदो थ' सोर बुखो लोगो मोननाय आरो मायाव सान्दुं जिरायबावदो माइ बाजै हासार होदो नै बाजैया आलुआ गिदिर गिदिर थांगोन आरो ए फ्रि बेखिनिखौ गायफ्रामजोब्बायानो बेखिनिखौ ओरै खिनिया गायफ्रामजोब्बाय ओमफ्राय खावसेल'सो इनैखौ मा होनो सुपारि है इखौ सुपार होना दहायनासो गुफुरा सुपारमोन मिहि मिहिया ओमफ्राय नै मा डिपि अ डिपि डिपि लोगोफोर ओंखाम उखैसोबायमोनलै दहायना माबासोमोन सुपारसोमोन पटास होननाया सुपार दे मोजां गाय माथो सिद्धायानो जायाखै इमान खाथि गायो नामा ओरैनोसो बखिगार होबाय थाबाय नों आंखौ गावना आखायानो मायाव
दा गोदानै जोङो जागायफिननांगौ जाहैबाय मानोना दहायबो बानायदोंमोन आङो दाथ' आं मबाइल बारा दांनो रोङा नालाय खोन्थाया बेयावसो जाहैबाय दा भिडिअ'आनो जायासै ना दा रजे अफिसियेल ब्लगाव माने आपल'ड खालामनो आंखौ माने भिडिअ'खौ लाहोगासिनो आरो जाम्बा जाम्था मा खालामनो नै लाफिनलायबाय मोजाङै नायबानो जाबाय दा पटास होगासिनो रजे बसुमतारिया दा आरो नै होबाय दा खोबनांगौ दङ नै बेयाव होखांबाय माबाखौ ओरै खोब्बाय आथिंजोंसो खोब्बाय माने जाबा दाजासो मावनायाबो आथिंजोंनो खोब्बाय जोङो आखाइजों बेसे खोबनो होननानै बेसेबा बुरजा नालाय नै पटासा ओरैनिफ्राय लाबो नोङो गावखौबो मोखां खिथा लाब्रा आंबो नुजायालै आं माने निग्र जातिनि हारिनि नालाय आङो ओंखायनो बारा नुजानो बायो ओरै होबो पटासखौ नाङाखै नायखा खम जानायाव आरो पटासखौ होबोफिन दा ओंखायनो जोङो दिनै बयबो ज' ज'नो आलु गायनाय सावरि जादों आरो दा सोरबाया पटास होदों सोरबाया आथिंजों फबदों सोरबाया गायदों आलुखौ होलांदों सोरबाया नांगोल बोदों नांगोल बोनायखौ दिन्थिहरगोन नोंथांमोना जाय जाया नायो रजे अफिसियेल ब्लगखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय ओइनो नांगोल बोग्राफोरा जाम्बा जाम्था गोजा गोजान गोजानाव दं पेन गानलायनानै रजेनि सासे फंबाय सासे बिदा सासेया बिदानि फिसाजो आरो सासे बिबाजै दंबावो एकदम खम्बल जुमलायनासो गायदो माने बिदि गैयाबाथाय माने माबा जायानो आलुआ गिदिर गिदिर जायोनो एकदम खम्बल जोमनानै गायाबाथाय उफाय गैया माने बे फोथारनि गेजेरावनो अमाबो गाबबाय गोजौ गोजौ एकदम नाहरबाय था नोंथांमोना आरो बयबो साबस्क्राइब खालाम आरो जुदि खालामनाय जायाबा हले जाल्ला जागोन नायखागोन सोर नायदोंमोन सिदा Bogasda. Gawasik pula. Ker. Gimana? Ram. Ker. Gimana? Geri. Gerina. Nela mak kitun. Udaya maya. Mata kacidre जायोलाय बेखिसालाय Kandan kamera tuh kan tuh. Tuh panas tinggi kah? Akai dulu kebda, ideng dulu kebda. नैबेखौ सुपार होनो लोगोफोर आं दायो आलु सुपार होगासिनो दङ नायदो लोगोफोर गोजानद्राय जाबाय खोमा नै आलु गायबाय लोगोफोर बारा गायनोबो रोंलायलाङा नोङो जितिया हुइलार बारिनि सिगाङाव टप 3 सिगाङाव कदि फिगारबो माने नायदो बारिबो थलांखाबाय आरोना बे जाबनायाव थांफाबाय ब्रा नियावनो गारखानोसैब्रा लाइनाव खिन्थु बिफाङाव फोनांना दै खाथि द्राय जाबाय नामा बिफाङाव फोनांना बिफाङाव फोबा थैनोबो हागौ एकदम ओरैल' होलांनांगौ ओमफ्राय दा इयो बिफाङाव फोखानाया होमबा जेबो जाया लाइनावनो मुलाखौ ना हा जाबनायावबो थाङो हा जाबनो जागोन आलु मजा जागोनलै आलुआ बिराद मोजां जागोन नाबो दासो इसे मुसु बारि होथारनांगोन आरो
Roje थांनो गायनांलाय गायनांला होनखायो ओमफ्राय गायाखै होनलायदो आंबो गायगासिनो दंथ' बोरै इसोरो मायाव थांजोबखो आलु गायग्राफ्रा मोजां गाय दाब दाब गाय मोसौ बलदा आंखौ नायबाय थायो दखानावसो थांसै मा आलु गायनाय समावनो एफा इन्टारेस्ट नाङोमोन आंहाबा आलु गायखां मा जाग्रोनोसो लाबाय नै थांसैलै थांसै सबायदो दाउ ओमफ्राय दाउदो आलु आदा थुनथुनलानि मोसौआ मा जादों होनदोंमोनलाय मैया नोङो होनबाय थानाया दा नोङो होजाथारगोनलै बांदो बारा केस केस थिनबाय दाना धुब्बा बुना थांजागोन मानसि दखानाव थांनो होदों आंखौ माने ओमफ्राय केस केस होनबाय थायो मालाय आलु गायनो ओंखारनायखौबो आलु गायबाय दङ दहायनिफ्राय आंबो दखानावसो थांनो थिनबाय दै लाखाबाय आं खुलिनोसै दायो आङो दखानखौ साफा खालामजोबखांबाय लोगोफोर दा आङो फुजा होना लाग्रोनोसै